गणतन्त्रनि मोनसे बियो सिस्टेम आरो बेखौ एंगारनानै डेम'क्रेसिया जाया। दिनैहाय आङो बावहाय बाहागो लानो मोनदों भटनि जि मोनसे बिसायख'थिनि बावहाय बाहागो लाफैनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों आरो बेखौनो आं बुंनो लुबैगोन जे बयबो मोजाङैनो गोजोनैनो गावबा गाव भटखौ होनांगौ आरो गावबा गाव बिजाथिखौ जिहेतु देरहाहोनायनि खामानि मावो बयबो। दा जोंनि गेजेराव नांलाय खमलायथ' जानो नाङा बेखौ आङो बुंनो लुबैगोन। दा मोनसे खोथा जाहैबाय ओरैनोथ' जोङो बुंनो थाङोबा बिजेपिनि जानानैनो केम्पेइन खालामदोंमोन आरो जोंहाथ' बेहाय दोनखोमा सिखोमानिबो बाथ्रा गैया। जों बिजेपि दोलोनि जानानै केम्पेइन खालामदोंमोन, भट होनो रायजो राजाखौ खावलायदोंमोन आरो जाहोना बेनोमोन जोंहा बर' हारिहा जेंना दं, जाय जेंनाफोरखौ जोंहा सुस्रांनांगौ दं। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय बर'नि गोजोन गोरोबथाखौ जोङो खालामदोंमोन। एबसु, एनडिएफबि आरो खौसेथि बर' सुबुं आफादा बेनि दफाफ्रा दाबो मावफुंजाजोबाखै। बे दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखायनो जोङो भटखौ होनांगौनि बाथ्राफोरखौ जोङो रायजो राजानो फोरमायबोदोंमोन आरो बे हिसाबैनो दिनै जोङो भटखौ होनायानो जाहैबाय आरो होबाय जोङो। मिजिं दङ जोंहा बिजेपि दोलोनि दैदेननायावनो नेसनेल डेम'क्रेटिक एलायेन्सआ आसामाव फिन खेबसेबाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव सरकारा दानाय जागोन। जोंहा बेखौ गोथौ फोथायनाय दं आरो जों गोख्रोङैनो फोथायो। दा बे हिसाबै जोङो रायजो राजाखौबो खावलायगोन जे बर'हा जेंना दं आरो जाय जेंनाफोरखौ लानानै जों खामानि मावो बे जेंनाखौ सुस्रांनो थाखायनो बिजेपि दोलोनो भट होनांगौखौनो जों बुंगोन। बे बाथ्राखौ रायज्लायनानैनो जों रायजो राजानि गेजेराव हाबदों आरो रायजो राजानि गेजेराव हाबनानै फोसावबोदों, खोन्थाबोदों जे जोंनो बाथ्रा होनाय दङ। गामिया जोंना गिबि खोन्दोआव जोङो सोसनजानाया गासै 958 गामिया सोसनजाबाय। नैथि खोन्दोआव सोसनजानो गोनां दं जोंहा 166 गं गामि आरो बेनि अनगायैबो जोंहा सनितपुर बिस्वनाथनि जेंना सुस्रांनांगौ दं, राभा हासंनि जेंना सुस्रांनांगौ दं। बेखौ गासैखौबो हमजोबनानै आरो बिसायख'थिसिम थांनांगौ जोंनि बर' कचुर अट'नमास काउन्सिला आरो रां बावजाया जोंहा बुरजा मोननांगौ। बेफोरखौ लानानै जों रायजोनि गेजेराव हाबदों आरो खोन्थाबोदों आरो बे हिसाबै रायजोफ्राबो लैहोर लैहोर बाहागो लादों आरो बाथ्राखौ खोनासंदों, बुजिदों। बे हिसाबै जोङो मिजिंथिनो हायो आसामनि जोङो धुबुरीनिफ्राय जागायनानै सदियासिम आरो बराग सेरफां जेरावबो जोङो रादाबखौ होनाय जादों आरो गोबां बियाबावनो जों हाबनानै बिसायख'थि फोसावदिनि मेलाव बाहागो लादों आरो मिजिं थाबाय बिजेपि दोलो आरो बिनि लोगो हान्जाफोर माने नेसनेल डेम'क्रेटिक एलायेन्सनि देरहासार जाजोबगोन बिजाथिफ्रा, बेखौ जोंहा फोथायनाय दं।